हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर' हरनाय थाबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। एक्चुअली लोगोफोर आं दिनै एसबी भिडिअ बेनारजों दिहुनजानाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आंनि रोदा रोदा दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे आबुं मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे आबुं मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा कमेडियान एक्टर बिथां सुबर्ण आरो मिनि बाला दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिशाल मुसाहारि आरो मिनि बाला नार्जारि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो नायनो मोजां दे लोगोफोर। स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों जानांगौ। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।